लोगोफोर ओंखाम ओंख्रि मोननानै नै ना गोरान फोरानबाय आंहा अर फिसायाव नै ना गोरान। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबावलायबाय। नै दिनैनि भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर मा ओंख्रि सङो बेखौनो एसे दिन्थिसाबनोसैलाय आङो। अननानै जोबजासे नायलांदो। नै आङो दा मैथ्रुजों अमा बेदरजों संनो नागिरदों आरो आं दा मैथ्रु फिथाइ खाहैनो नागिरदों। लोगोफोर नायलांबाय थादो। नै आङो दा मैथ्रु फिथाइ लायनोसै। थुदो लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। मैथ्रु फिथाइ लायनोसै आरो बारियाव लोगोफोर। मैथ्रु लायनो नागिरदों आङो। लोगोफोर नै आङो दा नै मैथ्रु फिथाइखौ खानोसै। नै मैथ्रु बिफां मोनफैबाय लोगोफोर। मैथ्रुजों अमा बेदर जागोन आरो दिनैहाय। बे गिदिरखौनो खानोसै आङो सनाफोर मैथ्रु फिथाइखौ। मैथ्रु बे मेगनाव आथाया सिरदेरबा गैलाहाय। आं सिदा नायदावाखै। मैया मेगनाव सिरिगोन होनदों आथा। नैबे थाइसेयानो थोगोन, आलु बेदरखागोन नालाय। बेखौनो गोथाव संहैनोसै आं लोगोफोर। अमाया आदार बिहरदों मानसि नुनायखाय। लोगोफोर खाखांबाय आंहा। लोगोफोर नै आंहा मैथ्रुखौ हानोसै। मैथ्रु आलु अमा बेदर संसै, ओमफ्राय ना खावै फ्राय एवनोसै। जि गोराहाय। बेखौ केमेरायाव फिसा नुदों आरो लोगोफोर, बेयो जि गिदिरथार। नै सुबा 1.5 केजिसो जागोन। लोगोफोर आंनि भिडिअखौ दिनैसो सोरबाफोर गोदान नायसनफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो आरो जोबजासे नायनानै होलांदो अननानै। भिडिअलाय सानफ्रामबो संनाय जानायानोसै, बेखौनो अननानै नायसाबना होदो आरो। दिनैहाय मैथ्रु आलु अमा बेदरखौनो स्राय संनानै जानोसैलाय आरो लोगोफोर। आलुआबो बिदि एन्जर जाजोब्बाय जोंना। न'नि आलुआ बस्थायाव सोना दोनदोंमोन नालाय, ओमफ्राय सेस एन्जर अरफ्रांजोब्बाय। लखबनानैसो दोनजोबनांसिगोन। बुरनानै लामनानै बस्थायाव सोनानै दोनदोंमोन आरो ओमफ्राय एन्जरासो अरफ्रांजोब्बाय। एन्जर अरखोना गोमोनथिं अरखो। गब्लं गब्लं। लोगोफोर नै आंहा दा मैगंखौ हाखांबाय। नै मैथ्रु आलु, ओमफ्राय नै नाखौबो सायखांबाय। नै अमा बेदर एसे सुनानै लाजोब्बाय आरो अमा बेदर गोरान। नै नाखौबो सायखांबाय, ना खावै फ्राय। लोगोफोर संनोसै आंहा नै ना खावै, अमा बेदर गोरान रेडि जाबाय। संनोसै लोगोफोर। लोगोफोर आंना नै साराया दुंबाय, आङो नाखौ एवग्रोगोन आरो।
एवग्रोनोसै ओमफ्राय ना फ्राय मोनखांबाथाय बे मैद्रु आलुखौ संगोन। रेडि जाजोबखाबाय। लोगोफोरनि आंना ना फ्राया मोनबाय। नाखौ इयाव बोखांना दोनजोबबाय आरो ओंख्रि संसै। नाखौ दोनबाय अमा बेदरा लोगोफोर बेदर एवनाय जाबाय आंना। मैगंजों जमा एवनोसै। लोगोफोर ओंख्रि एवथ्रमनाया जाबाय आरो नै दै होजासिगोन। रुइजासे खोबनानै दोनसै। अदाबावसो संदों हानाय लोगोफोर। अदाबावनो दुमु दुमु मोनहोनोसै। अदाबावनो संगासिनो। अदाबाव संनायासो गोथाव जायो। दै फुदुंदों। दै गुदुं जोंहा दै गुदुंसो लोङो नालाय। लोगोफोर ओंख्रिखौ नायनोसै आङो रुइखोना माखो दानिया। नै रुइबाय लोगोफोर थुग्लिनोसै आं एसे। मैथ्रु आलु अमा बेदर खालामनाय। टेस्टि जाथारबाय। लोगोफोर ओंखाम ओंख्रि मोननानै नै ना गोरान फोरानबाय आंहा अरखियाव। नै ना गोरान गोरलै गोरलैखौ फोरानबाय। खावैखौल' फ्राय एवबाय आङो।
फोरानदों आं हालदैफोर लोगोफोर नै आंहा दा ओंखाम खुरखांबाय नै ओंखाम जानोसै मैया जागासिनो मालाय मैथ्रु आलु अमा बेदर नै ना फ्राय जानोसै दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन बाय बाय।